Good morning लोगोफोर। हाय दैया मार डाला। So hello लोगोफोर नि भिडिअ बेलेग टाइपनि बेलेग किसिम जागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो बिनि उनाव बिनि कमेन्ट फरायगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। Good morning लोगोफोर। दा सिखारनो रोंदों आरोना। नैबे मोनसेखौ नायग्रोदो ओरैनो सिद्दाखा बेरेफुंजानि लबसो जाबावबाय। नैबे मोनसेखौ नायदोलाय आंना लुबैना थानो हालालै नै। अच्छा ठीक है। नैबे मोनसेखौ नायदोलाय बरियालै बिमाफोरनि ना खिबुआनो। सब्जेक्ट अच्छा लगता है। बैगन। नैबे मोनसेखौ नायना होदो हाय हाय खेबसे होदो आंनो सोलाजोबगोन नै। अभी मजा आएगा ना भिड़ो। नैबे मोनसेखौ नायदोलाय डगी हामगौमोन नै। आरो नैबे मोनसेखौ नायदोलाय नोंखौ मोनबा हरसे जागोन। मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों। नैबे मोनसे नायदोलाय हामगौमोन बरिया डगी स्टाइल। नैबे मोनसेखौ नायना होदोलाय खिबुजों हामथारदों। So लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम आरो फेसबुक गायब्ला फल' खालाम। नोंथांमोना बेफोरबायदिनो कमेन्ट खालामबाय था। नोंसिनि कमेन्टखौ आं नायबाय थागोन।